माथो मानसियालाय गाबगासिनो दंलै नोंथां माखौ गाबलाबायखो नोंलाय माथो मानसियालाय बबासोलै बहानिफ्राय फैदोंमोन नोंलाय माथो मानसियालाय गोदाव सोरावसोलै रावबो गैया नोंहा आंनाव बे मोसौ मानैसोखौ गुमनो हैनोसैलां बेखौ नोंथां नों ओरैनो मोसौ गुमनो हागोन ना हायो आं नोंनो ओरै ओंखामबो होगोन आरो गस्लाबो होगोन नों आंनाव मोसौ गुमदै जागोन दा बिदिब्लालाय जागोन औ आफा बिहामजा फैयाखै नामा गैयालै आयै दाख्लैबो लायनो थांदोंमोन आङो फैयानो माथो बिहामजोआ नों सिन्था खालामनाङा आफा नों बिहामजो आंजो लिंना लायगोन आफा नों दुखु जाबाय थानो नाङा आफा नोङो सानजारि फिसाखौल' नागिरना लायदो आफा आं बुरि समाव फिसानि मोखांखौ नुवाबा माबोरै थांना थानो आफा बेसेबां नागिरबावनो आयै बहा थांखो बहा माखो बबाव खारखुमाखो सोर मिथिबावनो फंसे बाथ्राखौनो बुंलाङासै आयै बे आंनि सिगाङाव गोसोआव मा दुखु दंमोन मामोन ना थैखोसो ना थांखोसो ना सोरबासो लांखुमाखो नों होमबाबो फिसाखौ नागिरना लायथार आफा नङाबा थैथारगोन आं नों जिंगासो नाङा आयै आं नागिरना लायथारगोन आयै थांनाय थांनो आं नागिरना लायगोन आयै दै गिलास लाबोनाय आंनो आयै दै गिलास लाबोनाय मा जाखो बिहामजो आं गेजेर गेजेर खर' गिदिंनाय मोनबाय थादों आयै माबायै आं माबा गेजेर गेजेर खर' गिदिंनायबो मोनो गोबाल' मोनबाय थायो आयै मा जादोंथाय मा जाखो आयै मा जाखो नों बिमा जासिगोन नों मानो गाबदों आयै नों गाबनाङा बेथ' मोजांनि बाथ्रासो बे गथ'आनो जोंनि खोमसि न'खरखौ सोरां खालामगोन आयै नों मानो गाबदों बे गथ'खौ बुथारो बिहामजो नों बेफोरखौ मा बुंदों आयै बिहामजो नङाबा नोंबो आं बायदिनो जागोन दुखु सहायनांगोन नोंनि नोंहावा थैना थांनायनि समाव आंबो बिदिनो दुखु सहायनांदो आं बे गथ'खौ गारनो हानाय नङा बे गथ'आनो जोंनि खोमसि न'खरखौ सोरां लाबोगोन आयै आं बे गथ'खौ गारनो हानाय नङा पापि
너미 마무리가 나타나. बेबायदि बिहामजोखौ गानना थांदों थु पापि नोंखौ सावहोदां थु पापि जाबाय आयै जाबाय नोंबो सान्थि मोनजानाय नङा नोंबो सान्थि मोनजानाय नङा पापि थु हाब बे मानसियालाय मा गोबाव होबाय थाखो हाब माखौ गोबाव होबाय थाखो गोबाखौनो सोनो नोङो मानसियानो मोसौ मोसौ मोनाजोबदों मानसिनो ओंखाम खुरना होनानै बेबायदि गोबाव होबाय थायो नोंथां नोङो दा मोसौ गुमैब्ला बै आदा महेन्द्रनि फख्रियाव खनसे ज्रुम बाजुमनानै फै नुवाखै हम मिनिस्टारा मा होनदों आंखौबा गोलोमनायखौ मा बुङो दे ओंखामा जादो ओंखामा जाखांनानै मोसौआव होना लांदो दै ओंखामा जादो दे नै आफा सानजारि बबाव थांखो नोंलाय बिमा बुरिखौलाय नायनो लुगैला नामा नोङो ना थैखोसो ना थांखोसो आगै लोमजादों आङो हा गोसोथार नामा आब' लोमजानाया गोसाखौनो मोनदों आं नै आब' हा नोंसालानि खबरखौ मोनाखै होमबा मोनाखै आगै गैलालै बियो थैबाय मोजाङै मिथिथारगौ आङो थैबाय होननानै ओइ आब' आङो बेखायनो नोंसिनि न'खरनि मोनसे गोदान बाथ्रासो आं सानदों नोंथ' थैखासिगोन बे नोंनि बिहामजोखौ आंनि फिसाला मैथानो जुलि होनो सानदों आं आब' बेफोरखौ मा बुंलाबायदों खोनासंलै हाबाब बिहामजो आंलाय माथो गाज्रि बाथ्रा बुंखो नङाब्ला नोंसोरो गाबोन समनियानो ह बांगाल हौवाजों ह हारसा हौवाजों खारफालांगोन नोंसोरो ओंखारलांगोन दम होलायनाङा नोंबो बिखुनजो बादि बुरैलांगोन मिथिबाय जोंनि न'खराव मा जादों आयै जोंखौ बयबो मिनिनो हमबाय नों जोंखौ मानो गारनानै थांखो ओइ लादुरि मानो नांगौ ओमफ्राय न' थांसै थौदो थाङा आङो हारसिं जाथारबाय आं न'आव नों बिदि थाबाय थायोब्ला आं मा जानांगौ जाखो हारसिंलाय बोरै थायो था थौदोलै लादुरि थौदो माखौथो एफाग्राब गाज्रि मोनना थाथारखो नोंलाय हा नोङो रावखौ बबाजों हाबा होनायनि थाखायसो आंखौ दुखु मोनबाय थाथारबाय नामाब्रा गैला बबायाबो आंखौ जेबो खबर लायासै खारबाय मानो थांखो मानो माखो सोरखौ दुखु मोनखो रावनोबो जेबो खोन्थालाङाखै न'आवबो गोदाव सोराव जाना दङ थौदोलै लादुरि थौदो थाङा आङो। माखौथो एसे गाज्रि मोनबाय थाखो नोंलाय
थौदो लादों न'आव थांसै दादां आंखौ माबोरै मोनबावनो नोंखौ आं सना माबोरै मोनबावनो नोंखौ आंखौ जुलि लाना सना आंखौ नों मुगैबाय आंखौ जुलि लाना सना आंखौ नों नेवसिबाय गोसोखाङोब्ला सिरि सिरियै मोदै गयो सना माबोरै मोनबावनो नोंखौ गोसोखाङोब्ला हाबसोयै गोजांसिवो गोसोखाङोब्ला सिरि सिरियै मोदै बोहैयो गोसोखाङोब्ला हाबसोयै गोजांसिवो गोसोखाङोब्ला सिरि सिरियै मोदै बोहैयो जोंनि बै समफोरा आंनि गोसोखौ सिफायलाङो नोंजों आंजोंनि बै समफोरा आंनि गोसोखौ सिफायलाङो सना माबोरै मोनबावनो दैसानि बै रुगुङाव नोंजों आंजों रादाय खानाया मानि थाखाय फेलें जाखो नोंजों आंजों रादाय खानाया मानि थाखाय फेलें जाखो नोंखौ अननायाव सावनांबाया नोंनि थाखाय गोजाव
मोदै गयो सना माबोरै मोनबावनो नोंखौ आं माबोरै मोनबावनो नोंखौ आं ओइ नों जाम्बा जादों नामा नों माखौ गाबाय थादों सिथारदोब्रा जाम्बा नामा नोंलाय सिथारो माखौ गाबाय दं साला बे सानजाया जोंखौ गारना थांबाय बहा दं बेबा साला बै हिन्जावनि थाखायनो जाजोबदों बै हिन्जावानो सुनिया एक नम्बर सुनिया बेनो सिथारो गाबाय थानांला आं खोनासंनो हाला बे जोंखौ नुब्लाय बेलाय जोंखौ माबोरै गारनानै थांनांगौ जाखो सिरिथारोब्रा सिरिथारो थ' थांसैथ' आयै फिसा नों आंखौ लांफैदो आब' गोदो नांलायनायफोरखौ नों गाज्रि दा मोनसै दे आंखौ बेफोरखौ दुखु मोनबालाय मा संसार जानो बिदिनोसै जोंनि संसारा र' नोंनि नोंसालाया डाक्टार लायदों आब' नों सिन्था खालामनाङा आब' नों हामगोन आब' मानदालाय हामदोना हामाखै नों सिन्था खालामनाङा आब' बिहामजोआ हामगोन नों जेबो सिन्था खालामनाङा र' आब' र' नोंसालाया मुलि लायनो थांदों डाक्टारनाव नों जेबो सिन्था खालामनाङा आब' नों गोसोखौल' हमथादो आब' ओइ आब' नों मा जाखो आब' नों मा जाखो आब' नों मा जाखो आब' आब' लाफाथि फिसाला मोनदों आब'आ थैबाय ओइ आब' गोथाङाव नांलायबाय नों थैनानै थांनानै आंखौ दुखु दा मोनसै आब' नों आंखौ मानो गालांखो आब' गाज्रिबाबो मोजांबाबो गामि गंसेयावनो मोजां संसार जादोंमोन आब' नों मानो आंखौ गारनानै थांखो आब' नों आंखौ मानो गारनानै थांखो गैला आब'आ थैबाय आयै मा जाखो आयै नों जोंखौ गारना थांमारबाय आयै जोंखौ गारना थांमारबाय आयै मा जाखो आयै रैमालि 시험을 먹으면 붙였구라 시고 공부가 시비는 뭐 가람 가람 मानसिया दंना गैया जाखोब्रा बेलाय जुमाय दंबा खापसेसो लोंलांसैब्रा मानसियाथ' दंना गैया जाखो आयौ मैथा फाग्लासो माथो सिथा माइनाव सिथा ओइ गादाम गैया आयौ मैथा फाग्ला बारा बेखौ बर' फाग्लाखौ बर' होजा ओइ रायजो बर' होजा हनै मैथा फाग्लाया मैनाव नाङो होजा ओइ रायजो बर' होजा सालाखौ थारमाने माथो बिसोरलाय
जाखो खालामला आङो फिसाला जाखो हाबा खालामबाय आं हाबा 아예 피사라 아예 피사라 법사든 알리비 아예 आङो जाखौन थिखा हाबा खालामबाय आरो खालामबावला आंनि आखलखौ दाला आफा आंनि आखलखौ दाला जोबोद दुखु जानायावबा उदोंलै फिसाला बेखौ जानानैसो गारथारनांगौलै बेखौ जानानैसो गारथारनांगौलै आफा ओइ आफा नायावहा बुथारदोंलै थालिरनि थादों माथो नोङो आखल गाज्रिबा मा साजा मोनो नोंनि फिसाला नालाय आं नोंनि आखल लानानै बेबायदि साजा मोनफादों नंगौ आफा नों मा खाख्रिमोन दाखोन्थाथारलै दाखोन्था बे बियानि फिसाखौ नों एसेबो खबर लाहैला बिदिनो नोङो जेब्लाबो सिन्था जाबाय थाबालाय मा जाबावगोन बे बियानि फिसाबा मा जानानै दं माब्रै थानानै दं नोङो खेबसे थांनानै खबर लायोबा बिराद मोजां मोनगौमोन आं माथो खालायबावनोब्रा बुरि आंबो बेखौनो सानगासिनो दङ गथ'आबो उन्दै बैसोआवनो हाबा जाबाय दा गथ'आबो 6 मासल' जादों माबोरै हारसिङै संसार सोलिनानै जागोन गथ' गोबाव बिनिखायनो सोरबा मानसि मोजां मोनोब्ला दस्रायाव ग्रोब बिलाइ हरनोसो सानदोंमोन आङो बुरि आंबोलाय बिदिनो गोसोआव साननानै दंबाय थायो आरो दा बायदियाव मानसि मोजां मोननोबो एसेल' गोरलै नङा बोराय बिदिनो सानगासिनो आङो बियानि फिसाखौ गाबोन समफोर थांनानै खबर लाहैनांसिगोन नामा बुरि आंबोथ' बेबायदिखौनो सानदों बे फिसाखौ मोजां गाज्रि थांनानै खबर लानानै फैबा हामगौमोन नामा नै माथो रायखांनाय फिसाफ्रा मोनफैबायानो गाबना दे आनै गाबनो नाङा दे गाबोनसो जागोन दे बबाव माबा खालामनो हानो ओइ लादरि नों आंखौ दाबो रागा जोंयाखै नामाब्रा नुवाखै जोंहा फिसा हौवा मोननायखौ जोंनिनो फिसा बियो नोंनानावनि फिसा माने जोंनिनो फिसा थौ न' थांसै थौ रागा जोंबाय थानानै जायालै लादरि बे गथ'खौ जों नायाब्ला सोरथो नायबावनो बिफायाबो बहा थांखो बहा माखो जेबो उदिसानो गैया थौ लादरि थौ बिदि रागा जोंबाय थानानै जायालै न'खरा माबोरै थांनांगौ जाखो थौ लादरि थौ Abo, nung aku ni malu abo, nung aku dapat ni malu nama. Nung kira jago, nung suruh ajak abo. नैबे गथ'खौ नोंसोर नाजावदो नोंसोर बिमा बिफानि साहारा होदो नङाब्ला बेबादि सोरखौ बिमा बिफा होनो आब' नों आंखौ थाबनो निमाहा हो नामा आब' नों आंखौ निमाहा होदो आब' नों आंखौ निमाहा होआखै नों समायना आब' नों बे गथ'नो मालाबाबो आंखौ बिमा होननानै खोन्थानो मोननाय नङा नों नुबायना दिनै नोंनानावा नोंनि थाखाय बेसेबां गिदिर बिबान गथायदों बे गथ'आ दिनैनिफ्राय जोंनि बे गथ'खौ जोङो असे फिसा बायदि गिदिर गोलाव खालामगोन
जोंनि असे फिसा बायदि फेदेरगोन नों जिंगासिनो नाङा रैमालि गाबनाङा रैमालि गाबनाङा गाबनाङा बे गथ'आ दिनैनिफ्राय जोंनि जाबाय दे आंनो गाबनांला बे गथ'खौ जों दिनैनिफ्राय फेदेरसिगोन जाबाय दे जाबाय सिखारदो दे दुखु लालायबाय थानो नांला जाबाय दे जाबाय ए जावैसो फैदों अ जौसेलाय दङमोन ओइ रुगुन जावैसो फैदों नै हा माथो जालायखो जावैसो फैदों जौसे फै बाप माथो एम्फौआ आयु थ' आंहा हाथारले बेबायदि माथो जावैसोसो फैदो जौसां फैदों जिराय आंहा एम्फौ नुबाथाय जाथ्रालै एकदम माबा मोदोमा जेव बोरैबा गिथारो आंहा माथो खबर मोनजावैसोआ खबरानोथ' जादोंसो आङो माखासे खोथा रायलायनो होननासो फैदोंमोन नोंसोरजों माबा खोथामोन बे नोंसोरना दाख्लै भुटानाव थांनानै बोरैथो जाबोखो नोंसोर बे भुटानाव थांनाय खोथायानोथ' बे NSPC आव जयेन जाहैबाय बे ग्वेमन कम्पानियाव लाना थांनानै भुटानाव मस्त अन्थाइ गोजौ हाजोनिफ्राय गोग्लैग्रायाव दोनहैनायानो ओंखायनो ओरैबो जाला न'आवसो ब्लड फैफिननायसै आङो मा बुंनोब्रा नोंसोर मानसिफ्राबो जाबायदि जाबाय नों आंखौ थगायना बोरै थाइसे थाइनै थाखा मोनजानो हागोन बेखौसो सानग्रा जाबाय आङो माबानोसो जोंथ' बे गोजानफ्राव थांबाय थानाबो लाब गैयाथ' बै माबायाव बे पासिघाटआव बै अरुणाचलावसो दाहोना थानो थांगोन नामा होनना सोंनो फैदोंमोन आं मैया आदि बोरायाबो फैदोंमोन बिराद मोजां खोथा आदि बोरायाबो जेबो सिन्था खालामनांगौ गैखाया एकदम हाजो सेर साफा बर'आनो गोजाखा बर'फ्रानो आइदिया जाबाय थाखाथारो आं इफोरबादियाव थांनो बालायलांथारबायनोसो थांबानो जाबायना न'आव मालाय माथो खामानि दंखाय न'आवलाय माथो खालामनानै थाबाय थानो आं आरो दे एम्फौ जेव नुनायखाय गावजोंसो इन्दि बिलाइ रोगाफा बायना थानो नंबाय जेबो नङा नोंसो बेलाय आयानो हाखायो माथो हारसिंनो हा बेलाय माथो जारौमोना बिबोनांमोना रानिमोना हाखायो दा थांनांगौबालाय थांसिगोनलाय आरो दे होमबालाय नोंसो गाबोन ओंखारदो आदिब्राया मोजांथार फैसा होफैखादों एडभान्स भाराखौ सिन्था खालामथारना मिथिबाय नोंसो आंना हले भाराबो गैयानोसो सिन्था खालामना भाराखौ जेबो टेनसन लानाङा न नोंसो थांसै होमबालाय दे जायसो दाबो जायाखै जाबाय थांग्रो हरसै दे गोख्रै एलै जाबाय नै गारिफ्रासो बारग'लाय लांगोन मना मोजांफोरबो गैया बेगफोरबो गैया फट'मि आर'नाइ लाफालै आर'नायानो गोजामथार नै जायोलै गोजामबाबो हानसेयालाय अरुणाचलावनो आर'नाइ लालायलायथानसै बर' फिसा जानानैलाय आरो मा अरुणाचल मा आसाम दा नोंहा थांनानै मालाय हिन्जावफोरखौ एदावहैदोलाय मानो बिदि बुङोब्रा फदमि नोंलाय गोदो नोंखौ एदावनानैनो खम बुजाबाय आं रायजोफोरजों होमबाबोथ' आं नोंखौ गोदाव सोराव समाव हाबा लादोंना बिनिफ्रायलाय आरो माथो गिदिर खामानि मावबावनांगौ जाखांलाय गोदो गाज्रिबानो दा गाज्रि जाबाय थायो नालाय मानसिया सब समाय एखे थाबाय थायाना दे हानियालाय बहा थांदों कलेजाव थांबाय दे मोजां थांबानो जाबाय दे खुलुमलायना आंखौ खुलुमलायना था फट'मि ओं दे बे आनिनो दा खोन्थाबानो जाबाय दै जोंना दा गारिफ्रासो दिगदार जालायगोन आफालै आफा आं गाबोन लोगोनाव आलासि जानो थांनो नागिरदोंमोनलै नोंनालाय लोगोआलाय खानाय गोलाव ना गुसुंलै बाबा लोगोआनो खानाय गोलाव खानाय गुसुं थायोलै खानाय गोलावब्रा नै गुमैसाया नोंबालाय फैयाखै गैया गुमै फैयाखै मादैयालाय मा सदबरब्रा बुरिनानैबो हामालै बाबा गोरा राव बाहायनो नाङा
नुवाखै नोङो बेसे दुखुआव दं मादैया गोदोनिफ्रायनो फिसाया गारजानानै बेसे दुखुआव थाबाय थायो ना थैखो ना थांखो जेबो मिथिना मोनासै दाबो खाफालनि फोथाखौनो हुगाराखै नों नुवाखै बाबा थांनि माहा बेबाय थां बाबा थां गाबनासो दंहैयो खोमादां बहा थांनो नागिरदोंमोन थांनो हागोन दे बाबा दे थाब फैलै बाबा थाब फैफिनबानो जाबाय थांबाय रजे बुहुम बिखानिफ्राय आनज्रायनानै आं थांबाय रजे बुहुम बिखानिफ्राय आनज्रायनानै हारसिं हारसिङै नों सानबाय दा थासै गुबुन लोगोखौ नों नागिरना लासै हारसिं हारसिङैनो सानबाय दा थासै गुबुन लोगोखौ नों नागिरना लासै आं थांबाय रजे बुहुम बिखानिफ्राय आनज्रायनानै Made, aku ni made. Aku kira ramu problem made. Ane kudu kumna ke ade. Ang nang tiga bus kang nanche. Gap nang kerja. Biba, tikna tangke. Buha dongo. Nengni be akhirnya angku उन्दैनिफ्रायनो फेदेरबाय फोलावबोबाय जुदि आदैया थांनानै दङब्ला आं आदैखौ नागिरफिनना लागोन मादै नों जिंगासिनो आदै मादै Ang dene kemingna. Ang minti kaya nung golai ja kana. Nung golai ja basang bebe ta ko nung na jano khaga na. Masa kayo? Mingbe. Hala, de, jirage. De, Dania ikuza de ang labudu na. Ayong, nang tanang derna ke tikun hala na. Gede khotto ke leimen na jinga. De ja de. No, nang jager no. Ayong, गाबोन आंनि लोगो फैगोन ना आं बेजों हाबा जासिगोन आं नोंखौ लांफागोन ना आयं आंबा नोंखौ होजों पिजिआव थाबा कत्त' गोसोखाङो लांफागोन ना आं नोंखौ नों आं गैयाबा दसेबो थानो हाया ना आयं आंबो नों गैयाबा दसेबो थानो हाया आं नोंखौ बेसे गोसोखांबाय थायो लांफागोन दे आयं आं नोंखौ गाबनाङा दे आयं गाबनाङा बैसोआ बारायहोलां खानाय गोमोनाबो बारायलांबायलै आंना मोनजोबथारबाय नै बाबा
बाबा औ मा आंना आलासिया दिनैनो फैगोन ना अ दे बे दाइनिसखौ फुबावलाय गावहा हाथाय थांनो होननाया बहुत लेट खालामबाय थायो ओइ बुबा ओरै फैलाय मैया मोसौ खोमानाया मोनबाय बबाव थांखो मानि गान मोसौ बबाव थांखो माबा नागिर बे सिफुंखौ दामै मोसौखौ लाबोनो बावदों बियो माबा नागिरै थां दा मोनानै मोसौआ गलियाव मोनफैनांगौ गोमाबा हले मोनगोनसो एथ' मानि गोजों मोसौ एमान दाम लानाय नागिरै थां माबा थां दे मोनगोन दे मोसौ मानल'खौ सिन्था खालामबाय थायो नामा आयै नों मानो आयंखौ रायबाय थायो हद्दे रायबाय थायो गावहा आं बहुत दुखु मोनो आयै रायाफा बे मोसौ गोमानायखौनो नागिरबाय थायो नामा एथ' दाम लानाय मोसौखौ नागिराबा नागिरै थां मा बार ओइलाय माथो आंनि आलासिया फैबाय बाबा हा ओइ नै आलासिया फैबाय फैमारबायथ' आरो आदै सफैबायानो खुलुमबाय आदै दे जागोन दे फिसा दे मादै दे जागोन दे आदै दे आइ आलासिखौ न' लांदो मोनथां न' सिङाव जागोन दे आयं नों दहाय आइ रायनायखौ बहुत रागा जोंदोंना नों रागा जोंना दे आं आइखौ थिगसे रायखागोन आयं नों दहाय आलासि फैनायखौ नुदोंमोन ना आयं ओइरे आलासिया नों दामनो दे आं दामना होगोन नों मेथाइ खन आं मेथाइ खननो रोङा खनना प्लिज नोंथ' माथो कलेजाव एथ' मोजां मेथाइ खनो बेयावबो गोदानसे खनना दे होमबालाय दे आं खननोसै on
ओइ गय लाबावदोलै खान्दिसे जानानै फोथाराव थांथारनोसै आं थाब लाबो र' खावनि आं गय खावनाय गैया दे खाव दे गोख्रै खाव हा राजायालाय सफैगोन सफैया जाखो दिनलाय फैगोन होनदोंमोन हनै सफैबायानो माथो ए राजा मोनफैबाय सफैबायलै आफा आयै मा जाखो बाबा ओंखाम संना सङाखैब्रा संखाबाय ओंखाम उखैबोबायमोन आङो इमान गोजान लामा र' बाबा खुरैनि आङो हा बिहामजोनि न'खरालाय माबोरै बाबा हाब जोबोर मोजां आफा आरो सासे बबा मानसि दङ बिराद मानसियावनो रोङो आफा मात्र बिमायाल' एसे रागा गोसा बिमाफ्रा बिदिनो जायोलै बाबा नोंनाबाथाय आंखौल' एसे थिउरिया जायो मादैयालाय बोरै आफा बै बारिफ्राव गैया बे थां आथिं सुदो थां जागोन दे आफा मादै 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 मासि उन्दुदों नोंलाय ए टेन्टन ओंखारसोदोंमोन आङो नों मोनफैबाय आदै औ मादै दासो सफैदों हा नों बेरायहैनाय जायगायालाय बोरैथो बिसोरनि जायगाया ओरैबायदि मोजां बिराद समायना अरुणाचल हाजो सेर सेर बर' गामि मिसिं बर' असमिया बेयावसो आं थानो बाथारबायलै बेयावसो हा माथो जालायखो गोदो बिमा बिफानि सायाव जाबाय बिमा बिफाजों बुलाय बुलाय दासो खस्थ'खौ मोनगासिनो दं हा गावनो आंखौ लेंबोलायबाय लायो आं बिनिखायनो बै भुटानाव थांना फैफिनना थगायजानायखायनो फैनो बाथारदोंमोन हा जावैसा लेंनायखाय आङो गोसो गुदुं जानानै नोंखुनजोआबो थोनहरनायखाय फैलायबाय हा जावैसालाय दालाय मानोथो बिदि सानफिनलायखो मानसिया थांनानै थानाय समाव बिमा बिफाखौ मान सनमान होनो रोङाबा बिमा बिफा थैखांनायनि उनाव थेला मोनो होननाया नंमारगौसो नोंसो बेथ' नंगौ आंबो दा बिदिनो थेला मोनगासिनो दं हा जावैसालाय दालाय माथो सानखो साननैसो मावबावनानै थाइनैसो फैसा मोनबाथाय लानानै थांसै हा बे लांदांनि हाखौ हालेवनानै गायजोबनानै गालाङाबा थांनो मोनगोन गायजोबना थांसैब्रा नोंसो हैनो मालिक फैदों माथो नोंसो हनै बे सेरेब लोंनायखौसो माबा होनगोन नामाब्रा है जेबो नालैसो বাইটি গুরুত্ব চাইছে চাইছে চুলাই খাই আছে আমি ঘৰত গৈ কিনি ৰেচনটো আনিবি দেই হ'ব হ'ব বাবু হ'ব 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 কামটো ভালকে কৰিবি দেই হ'ব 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 বাবু বাবু আমি একদম হালটো বাই আছে দেই আপুনি চিন্তা নকৰিব হ'ব হ'ব मालिका बारा गाज्रि नङा बिराद मोजां हा बिगोमाया मोजां जाबाथ' जाबाय र' है बे मोसौ जादों हेलो मोगथां हेलो नोंना खबरा मोजां ना मोजां नोंलाय आंनाबो मोजां बबाव दं नोंलाय आं आयंजोंसो थंगियाव दंफैयो ए नंगौ नामा आं न'आवनो दं नोंसानि आइ बाबामोनखौ लाबोनो होननायालाय जाहोनाव आइ आफामोननाव सोंग्रोनोसै माला थांनाय जायो ए दे होमबालाय दोनथ'नोसै दे होमबालाय दोनथ'नोसै आं लोगोजोंसो रायलायदों
이게 빠지자. 자. बाबा आफा आलासि जानो थांनो नेहा थांला नोंसोरसो माला सम मोनो नोमादैखौ लिंफादो जागोन दे आफा गाबोन ज' थांसै जागोन दे बेयावसो सलाया बहा थाखोलै सलाय औ बे अगदाब सेराव नै गैया ओइ बेयावसो सलाय गैया सलाय ओंखामा मोनजागानसै सलाय गैया अगदाब सेरावलै अगदाब सेराव हा र' नों मैगं हाफैलायनोसो आं सलाय लायनि मोनाखैलै गैयानोसो मोनाखै बे बर'निसो न'सादां थांनायथ' सलाय गैयानोसो ओंखामा मोनजागानसै आं नोंसा सलायखौ लानानै फै आं बे मैगं थाइगंखौ हालाबाय थानोसै ओइ आदमी है क्या ओइ भैया हाब माथो बर' गामसा गाननायसोब्रा सलाय दंबा हरथ'दोलै ओइ नोंथां सलाय दंबा हरथ'दो ओंखाम संनो मोनाखैलै दा होफैफिनगोन जों बा मालाय बिसिनासो खोथिया फोखांजोब्बायब्रा जोंनालाय माला फोखांबावगोनलै जोबथारसै मालाय बेनासो गाबोननिफ्राय फोलाफोसो फोनांसिगोनलै हा सानजारि नों बेवहायसो आयौ मा मानसिफ्रा नोंलाय नोंखौ एथ' गोदाव सोराव नागिरबाय न'खराव बिसि गैयाबा हालाय हाफाय नों बावसो दंफैयोमोन गैला मालाय साफा इन्जिनियार डक्टर जाजोब्बाय आं बिफानि खामायना जायै मोसौ लान्जायाव थालांबाय आबैया मा बुंबावनोब्रा आबैयाबो नोंखौ गोसोखांनानैनो लोमजाना थैलांबाय आरो रैमालियाबो सासे गथ' मोनबाय बे गथ'आ नोंनिनो बिगुमैजों सानसेखालि गथ'खौ लाना बबाव थांखोथाय गामियावनो फैफिनासै दा नोंसिनि हाया न'आ साफा लांगा सिगा जाजोबनानै दङ छे नोंसोर मानो बिदि खालामोब्रा हट सलाया हट नों बावनो थाखाय दा आं फैगोन दे दै आं बैयावनो थायो होद मा मानसिब्रा नोंसोरलाय बिमा बुरिखौ गोदाव सोराव गारना फैयो नालाय मानसिया थैद
रैमालि न'खौ एसे मोजाङै नायथ'दो जागोन गुमै जों गाबोननो गिदिंफिनगोन दे दे बाबा बाबा फैदो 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 थांगौ थांगौ र' फै बाबा फै फै थाबैनो फैबानो जाबाय आब' जों थाब फैगोन दे आगै मादै थ' थांसै थ' नाङा दाबो सम दं नामा दै नोंखौलाय सोरथो नेनांगौ जाखो गासिबो थांजोबबालाय मा गावनि बिहामजोखौ नायनो थांला नोङो थ'दोना मादै दाबो सम दङ नांलायला दे आं नोंसोर गोजा थांबानो जाबाय थाबैल' फैफिन दे जागोन दे मादै होनबालाय रैमालिया थाथ'दो दे थाथ'दो थांसै होनबा मादै मोजाङै थांना दे, फै मादै। आदै बिहामजोखौबोथ' आं नोगोद फसायखाथारबायलै नोंथां गोसोआथ' मोनबा आं दानो लांनो बायदि जायो नाथाय गथ'फोरनि इयुन माबाखौ साननानै साननैसो बोसोरनैसो दोनथ'बावनोसै नामा नोंथां आंबो बिदिखौनो सानदों नोंथां गथ'फ्राबोथ' दा बैसोआ बारा जायाखै साननैसो आरो फरायना लाबोथोंसै नामा औ हा बोसोरनैसो थाबावथारथोंसै ना बुरि दे जागोन दे होमबा नोंथां मा लाखुमा खालामबाय थाबावनो थाला थुला लिंनोसै दिनैनिफ्राय बिआइखौनो लिंखानोसै दे जागोन दे बियाय दे होमबा बिआइ थांथ'लायनोसै आफा आयंखौ नायलांनांगौमोन ना नङालायनो बावगारथारदोंसो आङो जानोथ' मैया ओमफ्राय नोंहा गनजाखै अबाव थांदों फै गोजौआवनो दं आयै आं दहाय नुदोंमोन फै फै आयं गोजौआवनो जना दं आयंआ आं लांनि बेयाव थायाबाथाय बेयो दैमा सेरावनो जनानै थाखायो नङाबा दा ट्रेनखौनो मोननाय नङा जोंहा दे ट्रेन मोनाबालाय माथो जानो आयं नों गाबदोंसो जों इखौनो नोंखौ अट्ट' नागिरदों गोजौआव आलासि फैनायखौ नों मिथिया आयं आंनि बिहाव जागोना फैदों नों नायनो लुबैयाखै बैलाय आंनि आफा जानो गोनाङा
नों बहा थाङामोन सुखे ओइ सुखे मा दुखुआव नोङो जोंखौ गारबोआमोन सुखे नोंनि बिसिया बेसे आलाय सिलाय थालांबाय ओइ सुखे सुखे नों मानो जोंनो खोन्थादिया सुखे नों मानो जोंखौ गारबोनाय सुखे Hey, Mama. Đây vì sẽ đừng đi apa. Ma? Nemo đừng apa? Suke. Đừng đi xem một đây. Đừng đi nữa Maya. Đừng có phi nữa đừng buồn. Đừng đi nữa Maya. बे बाथ्राखौ मालाबाबो खोन्थानाङा होननानै जोंनो समाय होदोंमोन फिसा ओंखायनो जों नोंनो खोन्थायाखैमोन फिसा आफा नों जोंखौ मानो गारनानै फैनाय आफा थौ सुखे न'आव थांनोसै थौ Apa? Tuh apa? Orang situ deh. Ayah nunggu nih nanti dong. Ba. Ayoy. Nailai ang soरखौ लाबोदों बिखानिफ्राय आनज्रायनानै आं थांबाय रजे बुहुम बिखानिफ्राय आनज्रायनानै हारसिङै नों सानबाय दा थासै गुबुन लोगोखौ नों नागिरना लासै हारसिङैनो सानबाय दा थासै गुबुन लोगोखौ नों नागिरना लासै आं थांबाय रजे बुहुम बिखानिफ्राय आनज्रायनानै गोसोआव दंमोन रजे नोंखौ लानानैनो संसार जानो सिमा
रजे नोंखौ लानानैनो रायजो जानो नाथाय दिनैया बे माब्लाबाबो जानो हाया डाक्टरा नोंखौ नंखाय बुंदों बे माब्लाबाबो जानो हाया नों आंनो मानो सिगाङाव खोन्थायाखैमोन आंथ' नोंनि दुखुखौ सहायनोसो नोंजों हाबा जादोंमोन ना आं नोंनि गासैबो दुखु दाहाखौ बानस'ना लागोन होननानैसो आं नोंजों हाबा जादोंमोन नों आंनो मानो खोन्थायासै हामबाय रैमालि हामबाय सुखे दुखु दा खालामसै दे सुखे हामबाय संसारा बिदिनोसैलै सुखे जागोन सुखे सिन्था खालामनाङा नों जेबो सिन्था खालामनाङा बे डाक्टारखौ आं गारा सुखे बे डाक्टारानो नोंनि न'खरखौ सिलिंखार खालामजोबदों आं बेखौ थैनोबो गारा सुखे जिंगा सिनो नाङा सुखे आरो रैमालि आयै नै नोंनि नोंहामजो जानो गोनाङा आंनि खुसियारजों फिसा आयं नों माथो आंनि बिहावसो जाबाय